आइया जोंफोरखौ उन्दैनिफ्रायनो थगाय थुसि खालायनानै फेदेरबोदों। गासैबो बाथ्राखौनो थगायबोदों आइया जोंखौ। उन्दैनिफ्रायनो बारहुंखाखौ आरो आंखौ थगायनानै फेदेरबोदों। आंनि न'नि मानसिनि बागै, आबैमोननि बागै, बाबामोननि बागै एसेबां गाज्रि एसे बुङोमोन आइया। आइया बुङोमोन बिसोरखौसो गाज्रि होननानै। आइया दिनैसिमबो आंखौ नंखाय बुंबोदों। उन्दैनिफ्रायथ' नंखाय बुंबोदोंआनो, दिनैसिमबो नंखाय आंखौ थगाय थुसि खालायनानै दोनबोदों आइया। आइया गावनि फिसाफोरखौनो बेबायदि खालायनो नाङामोन। बिनि सायाव आइनि थाखायनो आं बेबायदि खैफोदावबो गोग्लैदोंमोन। आइनि थाखायनो थैसिगौमोन। आइया थारैनो सेलफिसमार नामा? आइया हाबिला जानानै जुगामिखौ रायज्लाय होनानै आंखौ एसेबां गिदिर प्रब्लेमाव खोख्लैदों। आं दा मा न'आव थांनाया हामगोन नामा? नाथाय आं दा बेफोर बाथ्राखौ खोनानानै न'आवनो थांनो गोसो गैला आङो। आइखौ नुबानो रागा जोंसिगोन आं। गिबियावनोथ' आं बै मानसिखौसो रागा जोंदों, जाय मानसिया जोंफोरनि न'खरखौ धंस' खालायदोंमोन। आं दहाय आबैनियाव सोङाखै, मोजाङै आबैनियाव सोंबानो र'। बिसोर मानसिफोरा दा अबाव दङ? बिसोरखौ बुथारगोन आं। बिसोर जोंनि न'खरखौ सेफायजोबदों, बिसोरखौ बुथारजोबगोन आं। बे हाला आरो बक्सि होननाय मानसिया अबाव दङ? नागिरग्रो आं बिसोरखौ। बिसोरनि थाखाय आं आंनि न'नि मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ जादों। बिसोरनि थाखाय आंहा दिनै रावबो गैया। बिसोरनि थाखाय आं दिनै हारसिं आं बिसोरनि थाखायनो दिनै रावबो गैया आंहा बे जिउआव। मालाय गोजा बयबो, हारसिंसो आङो। नों हारसिं नङा आदा, जोंफोरलाय, जोंफोर दंना। औ आदा, नों मानो गावखौनो हारसिं सानदों? जोंफोरबोथ' नोंनि गावनि मानसिना, मानो हारसिं सानदों आदा? आदा रनि, जोंफोर सानैबो गासैनिबो थाखाय नोंनाव निमाहा बिदों आदा। औ आदा रनि, गोरोन्थियावनो गोबां जानाङि बायदि जालांबाय। जोंफोर निमाहा बिदों आदा नोंनाव। जोंफोरनि गोरोन्थिखौ निमाहा हो आदा। नाङा, निमाहा बिलाय नाङा। नोंसोरखौलाय मा रागा जोंनो आङो? नोंसोरबोथ' उन्दै गथ'सो। जोंबो जेबो मिथियामोन आदा। बेफोरखौ जों मिथियानो, नोंदि जोंफोरनि बिदा, जों मिथियामोन आदा। जोंनोबो बेफोर बाथ्राखौ जेबो खिन्थायाखैमोन। आदा रनि, जोंफोरनि थाखाय जेरैबायदि आदा गुथाला जोंफोरनि बिदा, नोंबो जोंनि बिदा, असे बिदा। औ आदा, नोंबो जोंफोरनि असेनि बिदा। मानो नों गावखौनो हारसिं सानदों? आदा गुथालखौ जोंफोर जेरैबायदि गावनि बिदा सानो, नोंखौबो बेबायदिनो सानो आदा। सोरखौ मा बुंनो आङो? आं गावनो जेबो बुजिना मोनाखै दा। आं गावनो जेबो सानस'नो हायाखै। मिन्थिगौ आदा, नोंनि गोसोआ बेले बेजे जानानै दङ दा। हरखाबनो मोनथिनाङि बाथ्राफोरखौ बेबायदि मोनथिब्ला बयबो गोसोआव दुखु मोनखायो आदा। नाथाय आदा, मोनसे खोथाया थार, बे न'खराव नोंखौ बयबो अनो आरो अरायबो अननानै थागोन। नोंखौ जों बयबो मालाय साना। आदा रनि, नों गावखौनो मालाय दा सान। जों बिमा गुबुन गुबुननिबाबो जोंनि बिफाया सासेयानो। औ आदा रनि, बिमाया गुबुन बान्दि अननायफोरा गुबुन गुबुन जागोन, बेबायदि नङाना आदा। आदा, नों बारा सानबाय थानांला। नों आरो थांनांलाबो जेरावबो जोंहानावनो थादो। नोंखौ बयबो अनो आदा, रावबो मालाय साना। नाथाय आंनि गोसोआ मानो बुङो आंखौ रावबो अना होननानै? बेबायदि नङा आदा, नोंनि गोसोआ नंखायखौ बुंगासिनो। नों साननाय बायदि नङा आदा, जोंफोर बयबो नोंखौ अनो। बिमाया गुबुन गुबुन जाबानो अनलायनाया खमायाना। मोनथिला, आं जेबोखौनो हमनो हाला। आं आंनि लाइफआव बेबायदि जाफेराखैबो आरो आं जेबो हमनो हायाखै दा। आं मा खालायनांगौ? जेबो खालायनाङा आदा, पजिटिभ सान आरो बेयावनो थादो नोङो, जेरावबो थांनांला। बेनो नोंनि न'ना, बेसो नोंनि न'आ। औ, जेराव न'खर थायो बिफा थायो, बेसो न' जायो। आयै, नुदोंना? रनिया न'खौ गारनानै थाखै। आं सानदोंमोन बियो न'खौ गारनासो थांबाय होननानै। बारि उनखिनसो दंहैयोनो। आयै, थांला खोमाना बियो? औ, गथ'आ एसे बुजिबाय खोमा। आं खेबसे रायज्लायहैनो हामबावगोन नामा? मोजाङैनो। औ, थां, रायज्लाय थां, मोजां जाबाय खोमा। नाङा, दा गथ'खौ बेबायदि आरो एदावहैनांला। जेबो रायज्लायथ'नांला दा। मानो रायज्लायनाङा? थांलाथ' बियो, थांला। थांनायमोनबा बियो दहायनो थांसिगौमोन, रागा जोंना ओंखारलांफारगौमोन बियो। थांला बियो। दसे रागा जोंगादोंसो बेबायदि होननानै दा नोङो थांनानै आरो मायबा मायबि बुंहैबावबा आरो हरखाबनो मायबा जानो हानाय ना, रागा जोंलाबायनो हानाय बहुदनो। सेंग्रा गथ', दा जेबो थाङा, जेबो बुंहैनाङा। गावनो निजेनो बुजिगोन, निजेनो थान्दा जागोन। दा जेबो रावबो नोंसोर जेबो बुंनाङा। थाथो, गावहानो बुजिदोंना, लासैनो गावहानो बुजिलांखागोन। नोंखौ नुब्ला आरो रागा जोंलायगोन अबावबा। थांथ'नाङा, नोङो नुजानाङा। दे होमबालाय। गथ'खौ मोजाङै बुजायला बुजायसि खालायनानै बेयावनो थानो होनसै, जेरावबो थांनो होनांला बिखौ। थाथोंसै बेयावनो, बे बिमाजों थांनो होनांला, बे बिमा दुगामारिजों। नै, दा थानाय थायै बियो गावनि आखायावसो दङ, दा रनिनि आखायावसो।
बियो थानो गोसोबाबो थानो हायो आरो थानो गोसो गैयाबाबो बियो थांनो हायो। मानोना जों बिखौ जबरदस्ति खालामनाथ' लाखिनो हायाना। बियो सासे सेंग्रा गथ' आरो नाय जों जेरै गावनि फिसाखौ अनो, गावनि फिसाखौ खाथियाव दोननो लुबैयो। रितुआबो सासे बिमा, बियो मोजाङानो जा गाज्रियानो जा, नाथाय सासे फिसानि थाखाय बिमाया बिमायानो। रावबो बिमाया बिनि फिसाखौ गावनि गोजानाव दोननो लुबैया। होमबा बिहामजो नों मा बुंनो नागिरदों? होमबा रनिखौ थानो होनाङा नामा? बे हिन्जावजों आरो एंगार हरफिननांगौ बे बिमाजों? थानो होनाङा नङा आयै, मानो थानो होआ? बिबो बिनि बे न'खरनिनो फिसा। नाथाय आं बुंदों ओजों रितुआ दङना, बिबा आरो मा सानो? बिनिसो फिसा हाजारबाबो उन्दैनिफ्राय बिनो फेदेरदों फोलावदों, फेदेरबाय। दा हरखाबनो बेबायदि गथ'खौ बेबायदि आरो जों जबरदस्ति खालायनो हायाना। दा बियो गावनि गोसो, बियो थाबाबो जोंहा जेबो प्रब्लेम गैया। मा प्रब्लेम दङ? बिबो आंनि फिसा, बिसोरबो आंनि फिसा, बयबो आंनि फिसा। नाथाय आं रितुनि बाथ्रा साननानैसो बुंदों। बियो मालाबाबो गावनि फिसाखौ बियो थानो होखाया बेयाव। माइबानि सोहोरिया देखायो बिबो, गामियाव फैनो हाया, माइबा गामियाव थाया। थाबालाय थाथोंसै, थायाबा माथो खालायबावनो। थेवबो जयै थाबालाय मोजां मोनगौमोन आरो। बेनोथ' गावनि न', गावहा थानो गोसोबा थागोन। गावनि गोसो थांलाय फैलाय खालायनो हागोन। थाबाबो थाबाय, थायाबाबो जेबो नङा। निजेनि न' आरो बिलाय। दालाय बयबो मिथिखाजोब्बाय बाथ्राफोरखौ, खुला खुलि जाखाबाय। दालाय माथो टेनसन दंबावो? फैगोन थागोन। थेवबो आं बेयावनो थाजानो लुबैदोंमोन। रनिया गिबियावनो रागा जोंदोंमोन, दा एसे रागा थामिबाय र'। आंखौ नुब्ला आरो माबा रागा जोंबावगोन नामा? बेखौनोथ' सानदों र' आङो। आरो थाबाबोलाय नोंखौलाय सानबेसेलाय बेबायदि सिखोमानानै दोननो हानो? होनबा जोङो न'आव थांसै दे। नाङा न'आव थाङा। होमब्ला दा जों मा खालायनो? दाथ' सिचुवेसनाबो एसे गाज्रि जानानै दङ। जोंफोरखौ नुब्ला आरो रनिया रागा जोंना ओंखारस्लांगोन नामाथाय? खोथाफोरखौथ' सानख' हाला र' आङो। र'लाय थाथ'लाय नोंसोरो, र' आं आइजों रायज्लायना फैनि। जोंफोरनि थाखाय आरो ओरैनो नांज्लायस्लायस्लाय नोंसोरो बिदा फंबाय। होमबा न'आवनो थांनो थाहैनि मा जानोखाय? नाङा मायबा मोनसे खालायगोन आरोलाय। सानबेसेथ' सिखोमाबाय थानो? नांज्लायबाबो गाज्रि माबाबो बेफोर बाथ्राखौथ' खिन्थाखानांगोन। र' थाथ'नाय। आब' मा जागोन दा? मानो नांज्लायदो बिसा? बिदिनो आगै, न'खरनि खोथा। न'खरानो स्रि स्राय जाजोब्बाय रनि गैयैखाय। जाग्रा मानसि गैला, रायज्लायग्रा मानसि गैला, गाख्रबग्रा मानसि गैला। सिरि थिन्दर जाजोब्बाय आंनि न'आ, आंनि फिसाज्लाया गैयैखाय। खाबाबो रायोमोन जेबो मावा होननानै। दा गैयैखायसो मोनथिदों आं। रायाबाबो जागौमोन। अबाव गोमानानै थाखो नों रनियाबा? नों बिमाखौ खेबसेबो गोसोखायाखैना? आं दे नोंखौ रायबायानो। आंनि गोरोन्थि दंमोन। आं नोंजों बेबायदि खालायनो नाङामोन। थेवबोथ' नों न'आव खेबसे फैनांगौमोन ने आबा? ओजों अफिसखौबो मोजाङै नायनो हायाखै, समबालिनो हायाखै। टेनसनावनो रनिनि माबायावनो गिदिंगासिनो। अफिसफोराबो मा जानानै दङ। हारसिं मानसि आं मा खालायनो जाबाय। बै सैमा दंलै बिमा फिसाजो सानैयाबो गोमानानै दङ। बिसोरनि थाखायबो आं जेबो मावनो हायाखै। कनफिउस जानानै दङ आङो। माबोरैबा बिसोर सानैखौ नागिरना मोननायब्लाबो माबा मोनसे खालायनो हागौमोन। नङा मोनसे खोथा। बिसोर सानै मानसिया मानो बेबायदि हरखाबनो गोमाना थानो? रनिजों मायबा लिंक दंखायो बिसोर सानै मानसिया। आं रनिखौ बेबायदि रागिना मोननाय नंला। बिसोर सानै मानसिखौ आं नागिरथारनांगोन। होमब्लासो आं आंनि फिसालाखौ मोनफिनगोन। जानो हागौ बिसोर सानैयानो लांनानै खिसानि आंनि फिसाज्लाखौ फुस्लाय खालायनानै लांना दोनहैदोंआनो। बेबायदिबो जानो हानाय। आं पुलिसनि सिगाङाव एबार जुगामिनि बाथ्राफोरखौ खिन्थाहैजोबनोसै। आंनिखौल' खिन्थाला, जुगामिनि बाथ्राखौ खिन्थासिगोन आं। होमब्लासो पुलिसा बिसोरखौ नागिरगोन। आयै, औ मा? आयै नों मानो टेनसन मोखां सोम थादों? टेनसन जादों आंहाबा। रनियाथ' खोथाखौ मिथिबाय मोजाङानो। दाबा नोंमादैयाबा मा खालायो? रनिया बेयाव दङ होननानै मोनथिफैब्ला ओजों आरो नोंमादैया फैनानै माबा खालायो, नांज्लायसो फैयो नामा? बेफोरखौनो सानबाय थादों आङो। नांज्लायथों दे आयै, सानसे बेसेबा नांज्लायथों बिसोरो। बयबो नांज्लायजोबथों। गोसोनि बाथ्राफोरखौ खुला खुलि जाजोबथों नांज्लायनानै। मादैनि खोथाखौ साननानै गिदों नोङो? जेबो गिनाङा। गियाबा आबा, न'खरनि खोथा थायोना। नोंसोर बयबो सेंग्रा सिख्ला जाजोब्बाय, देरजोब्बाय। बेफोरखौ आरो दा नांज्लाय खमज्लाय समाय लाबोना न'आव गाज्रि नुयो, गाज्रि खोनायो। फिसाजो गिदिर सानै दङ। जेबो नङा दे आयै, इसेबां साननाङा नोङो। आयै, आंनो हाबिलिया गासैबो बाथ्राखौनो खिन्थाजोब्बाय।
बै जाख्लामुंनि सेंग्राजों बुजानानै हाबिलाया जेरैबायदि जादोंमोन बेनिफ्राय लामायाव आलाय सिलाय जानायाव रनियासो बिसोरखौ बासायदोंमोन हस्पिटालसिम लाना दंमोननो आरो रनियानो जाख्लाजों मायबा खालायजानो गिनानै बिसोरखौ लाना थांदोंमोननो बेफोर बाथ्राखौ खिन्थाजोब्बाय आयै आंनो हाबिलाया दे दाथ' जानायाबो जालांबाय आबा नोंबो सानबाय थानांला बिबो मोजांनि थाखायनो सानदोंमोन औ आं मानो गाज्रि मोनो दा बेनिफ्राय आइ खोथायासो जाबाय रनियाथ' बिसोरखौ न'आव थाबोनो होबोदोंमोननो दा रनियाथ' ओजों फैनानै जोंफोरनि बाथ्राफोरखौ दासो मिथिबाय दा हाबिलाखौबो मा खालायनाय बेयावबो रनिया हाखराव गोग्लैनाया सोरबा सिख्लानि थाखायसो जादों होननानै बुंदों फासायदोंनो बिखौ गाज्रि खोथायाव दा बिनिफ्राय मा जागोन माने आं बेखौनोथ' सानदों दा जेनथेन रनिया एसे थान्दा जादों आरो जुदि हाबिलाखौ नुनानै मायबा सानोबा बियो मादि बेले बेजे बेसेथ' सिखोमा बावनो आबा सिखोमा दिनैनै बेबायदि जादों नङायै आं थेवबो सानदों रनिया इमान गोबावनि उनाव जोंफोरनि न'आव फैदों आं आंनि फंबायखौ मोनफिनदों बाबायाबो बेसे मोजां मोनदों थांनाय मानसियानो नै थाङालासिनो थाफिनबाय दा आरो हाबिलाखौ नुबा रागा जोंना ओंखारलांबा आं सानदों साननैसो बिखौ बिमाय मोननावनो दोनो नामा साननैबा सानथामनि थाखाय बिमाय मोननाव बिनाथ' बिमानियानो रांखिनथार रांखिन र' मोनथिगौ आं बेखौ माबायदि मा खालायनांगौ बिनि रांखिनिखौ माबायदि मोजां खालायनांगौ आं मोनथिगौ दे होमबालाय जेरै मोजां जायो बेबायदिनो खालाय औ